खुलुमबाय आं फामि ब्रह्म नार्जारी दिनै गथ'सा सान रायजोनि गुबुन गुबुन जिल्लाफोरजों लोगोसे बाक्सा आरो चिरां जिल्लायावबो गथ'सा सान फालिदों। दिनै गथ'सा सान हादरनि गिबि गाहाय मन्थ्रि जवाहरलाल नेहुरुनि जोनोम सान। बिनि लोब्बाजों बाक्सा जिल्लानि निकासियाव रंजा बाजा आबहावा सोमजिदों। मेथाइ रोजाबनाय मोसानायजों गोमखांदों निकासि ओनसोला। बाक्सा जिल्लानि भारत भुटान सिमानि निकासिनि गावारि बिजोंनि मडार्न इंराजि फरायसालियाबो रंजा बाजायै जवाहरलाल नेहुरुनि जोनोम सान फालिनायखौ नुनो मोन्दों। फुंनि समाव जवाहरलाल नेहुरुनि सावगारियाव बिबार बावजेननानै आलारि बाथि फोजोंनायनि उनाव फरायसाफोरा मेथाइ रोजाबना मोसानानै हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामहोयो। बिनि उनावनो जवाहरलाल नेहुरुनि सोमोन्दै बिबुंथि होनाय बादायलायनाय खुंनाय जायो। ইমান ভাল লাগি আছে ছাৰবিলাকে আমাক উৎসাহিত কৰিব বাবে ইমান ডাঙৰ প্ৰগ্ৰাম আয়োজিত কৰিছে আৰু ডান্স সং ছিংগিং স্পীচ আৰু এনেকৈ প্ৰগ্ৰাম আছে আমাৰ আয়োজিত হোৱা। মহিলাকক তেওঁৰ লক্ষ্যত কষ্ট কৰি যাবলৈ মোৰ নাম ৰীতা দেৱী আৰু মই ক্লাছ 10ম শ্ৰেণীত পঢ়োঁ আৰু মোৰ বিদ্যালয়ৰ নাম মডাৰ্ণ ইংলিছ স্কুল নিকাচি। আজি তোমালোকৰ বিদ্যালয়ত ইমান ডাঙৰ এটা অনুষ্ঠান পাতিছে, কি ক'বা, কেনেকুৱা লাগিছে? মোক আজি বহুত ভাল লাগিছে। আমাৰ শিক্ষকে আমাৰ কাৰণে ইমান ডাঙৰ প্ৰগ্ৰাম পাতিছে আৰু আমি তাতে পাৰ্টিচিপেট কৰিব পাৰিছোঁ আৰু প্ৰগ্ৰাম আছে ডান্স স্পীচ আৰু ড্ৰামা আৰু মই শিক্ষকক বহুত ধন্যবাদ জনাই নাছিল। বহুত ভাল লাগিছে। নমস্কাৰ, মোৰ নাম শ্ৰী গাৰ্গী কলিতা। মই ক্লাছ 6ত পঢ়োঁ। আমাৰ স্কুলখনৰ নাম মডাৰ্ণ ইংলিছ স্কুল। ইয়াত এটা সাংস্কৃতিক অনুষ্ঠান চলি আছে আৰু আমাৰ ভাগ ল'বলৈ পাই বহুত সুখী। আমি বহুত সুখী ইয়াত ভাগ ল'বলৈ পাই। যে শিশু দিৱস 14 নৱেম্বৰৰ দিনা, এই শিশু দিৱস উপলক্ষে আমি ইয়াত বিভিন্ন ধৰণৰ গীত মাত নাচ আদিৰ আয়োজন কৰিছোঁ। আমি অকল এই অঞ্চলখিনিত থকা জনগোষ্ঠীৰ গীত মাতৰ বাহিৰেও আমি ওচৰ চুবুৰীয়া যেনেকৈ ভূটান, আমাৰ গাতে লাগি থকা দেশ ভূটানিজ আমি কলাকৃষ্টি ইয়াত প্ৰদৰ্শন কৰি আহিছিলোঁ। আমি আগতেও কৰিছোঁ, কিন্তু কৰোণা কাল চোৱাৰ বাবে আমি সেইখিনি প্ৰদৰ্শন মাজত কৰিব পৰা নাই। গতিকে ইয়াত বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী প্ৰতিনিধিত্ব কৰাকৈ আমি বিভিন্ন নাচ গান আমি ইয়াত কৰোঁ। তাৰ উপৰিও 14 নৱেম্বৰ আমি কিয় পালন কৰিব লাগে সেইখিনি বিষয় লৈ আমি ল'ৰা ছোৱালীক বক্তৃতা অনুষ্ঠান বা ভাষণৰ ব্যৱস্থা আমি কৰিছোঁ, বা তেওঁলোকে সেইসমূহ তেওঁলোকে ব্যাখ্যা কৰিব। ল'ৰা ছোৱালীবিলাকে 14 নৱেম্বৰটো কিয় পাতিব লাগে সেইটো তেওঁলোকে নিজেই জনা হ'ব। সেই বুলি তেওঁলোকে আমি আজিৰ দিনটোত ভাষণৰ ব্যৱস্থা ইয়াত ৰাখিছোঁ, নাচ গানৰ উপৰিও। এই 2010 চনত এই বিদ্যালয়খন আৰম্ভ কৰিছোঁ। আমি আজি 3 বছৰ হৈছে এইখন বিদ্যালয়ৰ পৰা HSLC পৰীক্ষা দিয়া। আমি প্ৰতি বছৰে 90 above% লৈ আমি আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীৰ সুখ্যাতি অৰ্জন কৰি আছে। ডিষ্টিংশ্যন তেওঁলোকে পাছ কৰিছে। গতিকে আমি এই বিষয়ত আমি অকল আমাৰ মাত্ৰ প্ৰচেষ্টা নহয়, ছাত্ৰ ছাত্ৰীসকলৰ নিজৰ প্ৰচেষ্টাৰ বলত তেওঁলোকে সেইখিনি কৰিবলৈ সক্ষম হৈছে বুলি আমি আশা কৰোঁ আৰু ভৱিষ্যতলৈ এনেকৈ তেওঁলোকে আগুৱাই যাব বুলি আমি আশাবাদী। बेबायदिनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय 369 नं बेंटल अन्थाइबारि गुदि फरायसालियावबो गथ'फोरनि सावगारि आखिनाय आरो खन्थाइ आवरायनायनि गेजेरजों गथ'सा सानखौ फालिनाय जायो। बे हाबाफारियाव अन्थाइबारि माया क्लाबनि आफादगिरि प्रिन्स बरगयारि, नेहाथारि अमिय नार्जारि आरो फरायसालिनि सामलाय आफादनि बिबानगिरि बिथांमोनाबो बाहागो लानानै सोलोंथाइनि सायाव गथ'साफोरनि गोसो थुलुंगाखां बिबुंथि लाखियो। गिबियावनो मिडियानि नायगिरि बयनिसिमबो गाहाम हामलायथिनाय बावहरनाय जाबाय। लोगोसे बयबो मिडिया पार्टनारखौ गाहाम बायदों। लोगोसे दिनै बे फरायसालि 369 नाम्बार अन्थाइबारि LP स्कुल, बेवहाय नैबे 14 नभेम्बर जायखौ गथ'सानि सान चिल्ड्रेन्स डे, पन्डित जवाहरलाल नेहुरुनि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै बेखौ फालिनाय जायो। जाय पन्डित जवाहरलाल नेहुरुआ गथ'फोरखौ अनग्रामोन आरो गथ'फोरखौ लाइक खालामग्रामोन होननानै जोङो हिस्ट्रिया मिथियो। आं सानो बियो गथ'फोरजों खुब क्लसमोन आरो बियो गथ'फोरखौ इनायनो अनोमोन आरो दा बेखौनो बेस खालामनानै बिनि कनसेप्ट
बिनि मोनसे केरेक्टारखौ बेस खालामनानै नै बिनि जोनोम सानावनो दिनै गथ'साफोरनि सानखौ फालिनाय जायो। दा बे गथ'साफोरनि सानाव बयबो जोंनि हादोराव थानाय बयबो गथ'फोरनिसिम आङो अन्थाइबारि गामिनि जानानै आङो बयखौबो आरो बे हादोरनि सासे सिटिजेन जानानै बयनिसिमबो गथ'फोरनिसिम आङो चिल्ड्रेन्स डे नि मुङै गाहाम हामलायनाय बावहरनाय जाबाय। लोगोसे दिनैहाय बे फरायसालियाव फैनानै जोंनि नायनो गोजोननाय मोन्दों। लोगोसे बे फरायसालिनि 32 जनसो गथ'साफोर लोगोसे 4सो फोरोंगिरिफोर बे फरायसालियाव दङ। दिनै 14 नभेम्बरावहाय बे फरायसालियाव फैनानै जोङो फिसा अन्थाइबारि गामि कमिटिनि जानानै जाय अन्थाइबारि गामि कमिटि आंनि ओरै आगदाजों दङ जे गामि कमिटिनि मानगोनां आफादगिरि आदिजन आरो ओरै आंनि आगसिजों दङ जोंनि अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिनि प्रेसिडेन्ट। जोङो बाहाय भिजिट खालामफैनानै जोङो उन्दै मोनसे प्रग्राम लादों हाबाफारि, बिनि गेजेरजों जों गथ'फोरजों रायलायनो मोनबाय, एक्टिभिटिस पारफर्म खालामनो मोनबाय, फोरोंगिरिफोरजों रायलायनो मोनबाय आरो गथ'फोरनो जोङो अननायनि नेरसोन हिसाबै जोङो चक्लेट होबाय। जोङो खुब गोजोननाय मोन्दों नैबे हाबाफारिनि थाखाय। बेनि गेजेरजों आं दिनै गामि कमिटिनि जानानै आङो ओनसोलनि जानानै बेखौसो मोनसे खावलायनो सानदों जोंनि सोलिबाय थानाय जोंनि सरकारा गथ'फोरनि सायाव बा फरायसालिनि सायाव फरायसालि इडुकेसन सेक्टर होनना बुङोब्ला बाहाय गोबां माने फोसाबनांगौ मावनांगौ थालांनाय आरो आद्रा थानायफोर गोबां बिसयफोर दङ जायखौ दिनै फोसाबनांगौ दं आरोखि। स्कुलनि प्रभिन्सियेलाइजेसननि खोथानो होन, फोरोंगिरिफोरनि खोथानो होन, स्कुल इनफ्रास्ट्राक्चारनि खोथा होन आरो जोंनि गोबां फरायसालिया दिनैहाय मा होनना बुङो गोबां जेंनाफोरजों दिनै जुजिनानै दं। बाहाय आङो नुदों क्लास 5 सिम थायो मोनसे एलपि स्कुला आरो बेनिफ्राय सेक्सन थाबावो आरो गुबुन जाथिफोर थाब्ला आरो बेलेग सेक्सन थाबावो। बेखौ नायोब्ला जोंनि बे अन्थाइबारि एलपि स्कुलावनो अन्तत दिनैनि दिनाव फोरोंगिरिफ्रा जथेस्थ' गैया होनना आं सानो आरो बाहाय जथेस्थ' इनफ्रास्ट्राक्चार डेभेलप जायाखै आरो। अब्ला फैगोन दहाय जों एसे सिगां जोंनि मेडामा बुंलांबाय जे गथ'फ्रा मोनसे फाउन्डेसन इडुकेसनखौ बहा मोनो एलपि स्कुलावनो मोनो। फाउन्डेसन थिग जायाब्ला बिनि फिउचारा थिग जानाय नङा एजुकेसनेल केरियारा। बेखायनो नैबे फाउन्डेसन इडुकेसनेल सेक्टरावनो जोंनि हादोर दैदेनगिरिफ्रा जेन बांसिन फकास खालामो आरो फरायसालिफोरनि जेसेबांखिनि जेंना दङ, फोरोंगिरिफोरनि जेसेबां जेंना दङ, बे गासैबो अभारअल इनभाइरनमेन्टखौ थाबैनो सुस्रांनानै होनानै मोनसे फेभरेबल सिटुएशन्स मोनफ्रोमबो फरायसालियाव जेन जोंनि हादोर दैदेनगिरिफ्रा क्रिएट खालामनानै होयो जाय सिटुएशनखौ लानानै बाहायनि फोरोंगिरिजों लोगोसे बाहायनि फरायसाफ्रा मोजां मोनसे इनभाइरनमेन्टआव मोजां सोलोंथाइ मोननानै जे प्रपार डेभेलपमेन्ट जेन जायो जायखौ लानानै जोङो बुंनो हायो जे जोंनि हारिनि हादोरनि फिउचारा बे गथ'फोरनावनो बेस खालामो। जुदि जोङो बेयावनो जों फकास खालामाब्ला गाबोन जोंनि फिउचारा खोमसि जाहैगोन। खिन्थु आं दिनै दुखुनांथावै माब्लाबा नुयो जोंनावहाय गोबां फरायसालिफोरखौ नोजोर होग्रा आफादफोर दङ, लोगोसे जोंनि हादोर दैदेनगिरिफोर दङ, एसएमसिफोर दङ। माब्लाबा जोंनि फरायसालिफोरखौ नोजोर होग्रा आफाद दिनै आबसुनो बनसुनो गोबां रोखोमनि दङ आरो साहित्य सभानो आरो जोंनि हादोरनाव जायफ्रा दैदेनगिरि इडुकेसन डिपार्टमेन्टआव जायफ्रा मावो इएम जानानै ना बिथांमोननि रेसपन्सिबिलिटिया बांसिन थायो। खिन्थु आं बिथांमोनखौ माब्लाबा नुयो फरायसालिनि बिषयावहाय नोजोर होनायनि अनगायै बेलेग बेलेग बिषयाव राजनितिकआव बहाबा समाजारि खामानि बेलेग खामानियावसो बांसिन गोसो होनायखौ जों नुनो मोनो। दा बे खुब दुखुनांथाव बाथ्रा। जुदि बिदि जायोब्ला बे इडुकेसन सेक्टरा मोनसे सोलोंथाइ बिफाना नेग्लिजेन्सि जुदि खालामजानाय जायोब्ला बाहाय जोंहा हारिनि आरो हादोरनि आरो गथ'फोरनि फिउचारनि गेदेर मोनसे जोंहा लस दङ। जाय लसआ जों बयनिबो जागोन फिउचाराव, हादोरनिबो जागोन, न'खरनि जागोन, व्यक्तिगतनिबो जागोन आरो जोंनि समाजनिबो बे मोनसे गिदिर खहा जागोन। दा बे जोंनि थाखाय बिराद मोनसे सिरियास मेटार। बेखायनो आङो दिनैनि 14 नभेम्बर जे चिल्ड्रेन्स डे गथ'साफोरनि दिन, बे दिननि गेजेरजों आङो बयनिसिमबो एडमिनिस्ट्रेटिभआव थानाय समाजाव थानाय आफादारि हान्जाफोर बयखौबो आङो गुरै रावै आं खावलायनो सानो जे बे इडुकेसनेल सेक्टराव बे बेसिसाव जोङो बयबो गोसो होनानै जोङो आखाइ हमलायनानै जोङो बेखौ गोजौथिङै लांनायावहाय जों बयबो गोसो होनो। हामबायसै आं फंनैसो बाथ्रा बुंनाया आङो बेयावनो। जोंनि 369 अन्थाइबारि गुदि फरायसालिया गोबां प्रब्लेम दं। जोंहा बाउन्डारि गैया, बाउन्डारि गैयिनि थाखायनो जोङो
मोनसेबो दंफां लाइफां गायनो हाया जायो मोसौ मोसा खायो फिल्डआव दा जोंहा बल गेलेनायखायसो बे फिल्डआ एसे साफा मोजां थादों खिन्थु जै बल खेलाया जोब्बाय जोंबो मोसौ मोसा खायो बोरमा एरि बे गासैबो बारिन्दाफ्रा जोंना मोसौनि खि आरो बोरमानि खिजोंनो बुंफबनाय थानाय जायो बेसे सिबनो माबायदि बिदि अबस्था जायो आरो उन्दै उन्दै गथ'फोर फैनानै जोंनो बिसेसकै उन्दैफ्राथ' बांद्राय खियोब्ला माने हाया सिबनो बे हिसाबैनो जोंनो सिबफैनांगौ जायो आरो दा बेबायदि हिसाबै जोङो सायाबो गैया जोबोद गरम जायो गोलोम बोथोराव बेबायदि हिसाबै दंफां लाइफांबो गायनो हायाखै दा जोङो बाउन्डारि नांगौ आरो स्कुलनि जि रिपेयारिं बिसेसकै गब्लंजोब्बाय बेखौ सोलायजोबनांगौ टिमखौ बे प्रब्लेम आरो क्लास वाइसै जों लानो हाया माने स्कुला थोआ थेवब्लाबो जोंहा बड मिडियाम दं एसामिसबो दङ नालाय दा एसामिसबो दं हिसाबै ओरै एसे माबाबाय ओमफ्राय फिसा जाबाय आरो रुमा दा मोनसे क्लासखौ लायोब्लानो मोनसेया बाहेरायाव ओंखारलांजोबो आरो डिस्टार्ब जालायलायो दानि गथ'फोर दुस्थ' बारा जाबाय बेनिखायनो जोङो माने कन्ट्रल खालामनो गोब्राब जायो ओमफ्राय रुमफोर आलदा आलदा मोनोबा बेबायदि सरकारा जुदि बेबस्था खालामनानै होयोबा रुमफोरखौ माने क्लास मोनफानि क्लास वाइसै रुमफोरखौ मोनोबा जों साबसिन माने फोरोंनो हानाय बेबायदि गोहोआ फैगोन आरो बिसिनि डिस्टार्बजोंनो जोङो मालाबा समाव मोजां रोखोम फोरोंनो हाया जायो मालाबा बिदिनो मानसिनि देहा जोङो स्टाफफ्रा दिनै साब्रै दङ ओमफ्राय सासेयाथ' जेनेबा एक्सिडेन्ट बेमारि लांदोंनो हस्पिटालाव ओमफ्राय सासेयाबो फिसाला लोमजादों फैनो हायाखै ओमफ्राय फैजोबनो हायाबा हारसिं बिराद दिगदार जायो जानायाथ' ओमफ्राय जों पार्टिसन खालामनो हायोबालाय जों हाबै हाबै एसे कन्ट्रल खालामनो सोरखौबा उन्दैफोरखौ फरायसालिफोरखौ खेला होनानै मानानै सोरखौबा लिरहोनानै बिदि खालामनो हायो खिन्थु ज' नालाय उसुबिदायाव गोलैयो आरो बेनिखायनो सरकारा जुदि अननानै गुदि प्राइमारियानो बिसेसकै गोनां गिबि गायसनजेननाय जोङो बिनिखायनो मोजाङै जों फोरोंनानै बिसोरखौ बानाम थानाम मोजाङै फरायनो रिडिं फरायनाय बानाम खालामनो हानाय बेखिनिखौ बानायना हरनांगौ जायो बेनिखायनो जों बिराद मोजां गाइड लानांगौ जायो बेखायनो नायनांगौ आरो जोंनि बे गुदि फरायसालिखौसो बांसिन हिसाब मथे नायलांनांगौ आरो सुबिदाखौ होनांगौ थारमाने नांगौ बायदि पार्टिसन आरो टिचारफोरखौ जोङो साथ्र' इसेब्लाबो क्लासआ गोबां जायोना साबजेक्टआबो गोबां जायो बे हिसाबैनो जोंनो माने टिचारफोरखौबो गोबां नांगौ जायो अबेबा फरायसालियावथ' दाबो सिंगेल दङ बेफोराव बिराद प्रब्लेम मानसि बानायनो बिराद थान जायो आरो जोङो गुदिनिफ्रायनो जोथोन लाखानानै मोजां खालामनानै हरनो हायाबा दिगदार जायो बेनिखायनो स्कुलफोरखौ बिसेसकै गुदि फरायसालि होननानै नायालाबा माने बांसिन साबसिन नायनांगौसो पार्टिसनफोरखौ थिग खालामनानै होयोबा सरकारा आरो बेबायदिनो बबे फरायसालियाव टिचारफ्रा खम बेखौ नोजोर होयै होयै जुदि हरोबा खोब मोजां जागोन आरो दा जोंनि चिराङावथ' जोङो मिथिनो मोनो बहुद जोंनो माबा पारसेन्टआ खम पास जायो मेट्रिकआवबो हायार सेकेन्डारियावबो बिदि खम जायो आरो बेफोरनि माबायानो जाहैबाय मोजां रोखोम फोरोंनानै हरनो हायासै भिउसनि थाखायबो जाहैबाय टिचार गैयियावबो जाबाय पार्टिसन गैयियावबो जाबाय बेनिखायनो आङो दिनै खावलायनो सानदों बिटिसि सरकार आसाम सरकारखौ जेनेबा एलपि स्कुलफोरखौ नोजोर होयो पार्टिसनफोरखौ होनो फरायसालिखौ मोजां लाखिनो बाउन्डारि दा आरो फिलिं नांगौ जोंनो दैज्लाङाव बैयाव जोङो फायखानायाव थाङो सामथाइजों माजों गांसोजों दैयाव दै थांनांगौ जायो बिदि जायो आरो बेनिखायनो आर्ट फिलिंखौबो नांगौ जोंनो बिसेसकै जों अन्थाइबारियाव आर्ट फिलिं नांगौ ओमफ्राय माबा नांगौ जे न'खौ रिपेयारिंनि थाखाय नांगौ बाउन्डारि नांगौ बेखिनि आरोखि जायखिजाया जोंथ' सानो गथ'फोरखौ जोंहाथ' दायथ'खा बिराद मोजाङै माने एलपियावनो फुरा बानाम सानाम एसे फिसा फिसौ दाजाब दांख'फोरखौ फोरोंनानै मजबुत खालामनानै हरनो गोसोबो जाखायो दायथ'खा बेखौ सानखायो आरोखि जोङो आरो जोंनिफ्राय गाज्रिद्राय थाङा साथ्रआबो एसे खम हिसाबै एसे जोथोनबो लानो हायो जों खालि आं पार्टिसनखौल' लुबैदों न'खौ एसे उसुबिदा मोनगासिनो आरो डिस्टार्ब मोनलायलायनाय जायो आरो दा गोबां गेलेनाय मानाय एनजिअनिफ्रायबो आरो सरकाराबो गेलेनायफोरखौबो गोबां हरो बेखौबो जों फोरोङो बेजोंबो एसे एनै सानखान्थिफोरखौ जोङो फैसा बायदिसिना हरदों बेफोरखौबो जोङो फैसा एरिखौबो माने सानखान्थिफोरखौ फोरोङो खायसेयाव बेसेबां फैसा थायो मायो बेफोरखौ फोरोङो आरो दा सरकाराबो माखासेखौ सुबिदा होदों खिन्थु न'नि अबस्थाफोरखौ बारा
नोजोर होनाय जायाखै ओमफ्राय आरो टिचारफोरखौ नायनानै हरनो रोङाखै आरो